মই অভিনন্দন জনাইছোঁ। ডেম'ক্ৰেটিক কাণ্ট্ৰিত, গণতন্ত্ৰ দেশত পাৰ্টি গঠন হ'ব, পাৰ্টি ভাঙিব, এইটো একদম ভাৰত স্বাধীনৰ পৰাই চলি আছে। গতিকে এইটো আৰু এটা নতুন পাৰ্টি আৰম্ভ হ'ল। মই অভিনন্দন জনাইছোঁ নেতৃত্বক আৰু আশা ৰাখিছোঁ যে BTR অঞ্চলৰ ৰাইজৰ কাৰণে এটা ইথিকেল, এটা প্ৰিন্সিপল লৈ পেলাই এটা কাম কৰিব আৰু এই অঞ্চলৰ ৰাইজৰ সুচিন্তা কৰি পেলাই তেখেতসকলে কাম কৰিব, মই সেইটো আশা ৰাখিছোঁ। बेयावनो গোটেই BTC हालामनि रायजो राजाफोरनिसिम नोंथांमोननि गेजेरजों आंनि गाहाम हामलायथिखौ बावहरो। नंगौ, दिनै गोदान मोनसे रिजनेल हान्जा दानाय जाबाय, जायनि मुङा अल्टारनेटिभ पार्टी अफ बड'लेण्ड एबा APB गुसुङै जेखौ बुंदों। बेखौहाय सानसेयावनो साननानै दानाय जायाखै आरो बे नङा जे माबे जायगायावहाय बेसेबां दङ, बेसेबां थाब्ला गोदान दानो हायो हाया, बेबो नङा। जोंहा बयहाबो डेम'क्रेटिक राइट्स दङ। जेब्ला जों मावनायखौ सुखुनाय बादि मोना, साननायखौ जाफुंनाय बादि नुवाखै, रायजो राजाया माबादि मावदोंमोन, माबादि साननानै खस्थ' खालामदों, बेखौ जेब्ला जाफुंनाय बादि नुवा, अब्ला गुबुन गुबुन आफाद हान्जा दानायनि बयहाबो मोन्थाय थायो। बेबादिनो जोंनि BTC आवबो जों दिनै जिखिनि जोङो आसा खालामदोंमोन, जों नङा, जों पार्टि दाग्रा हिसाबै नङा, खिन्थु रायजो राजा हिसाबै एज ए हल जि आसा खालामदोंमोन, बे आसाया दिनै लासै लासै फेलें जानो हमदों, गैया जालांबाय थानो हमदों जोंनि थाखानाय मोनथायफ्राबो। बेवहाय बयनिबो लुबैनाय हास्थायनायाव दिनै जोङो बे आफादखौ दादों, हान्जाखौ दादों। जों बयबो मिथिगौ जे बर'फ्रा जुजियालासेनो जेबो मोनाखै। आनखि बर' रावखौ मा हांखोजों लिरगोन, बेनि थाखायबो जोङो दावहा होनो गोनां जादों, बेनि थाखायबो जोङो जिउ होनो गोनां जादों, थै होनो गोनां जादों। बेवहाय ओरैनो मोनि जा जोंनि बेबस्था, सासन बेबस्था, BTCनि जिथु सासन बेबस्था, 3 गोरोबथाजों मोननाय, बेखौहाय जोङो रैखाथि होनाया जोंनि दायथ'। आरो बे रैखाथि होनो थाखाय बिबान लानानैनो दिनै जोङो बे अल्टारनेटिभ पार्टि अफ बड'लेण्डखौ दादों। जेरै सिक्स सिडिउल मोननांगौ नङामोनब्लाबो कनस्टिटिउसन खौहाय एमेन्डमेन्ट खालामलायनानै सिक्स सिडिउल होबाय। सिक्स सिडिउलनि ओंथिखौ जों बयबो मिथिगौ जे बे जाबाय गावखौ गाव खुंनो मोननायनि मोनसे बेबस्था, राहा। खिन्थु दिनै जों बेखौ नुवाखै। गासैबो गोजौनिफ्राय जायो जे गुबुना दैदेनहरो, गुबुना थिनो, बे मथेसो थायो। खिन्थु दिनै जोंहा लामा दालांल' जाबानोथ' जाया, दिनै स्कुलनि केम्पासा, बिल्डिङा मोजां जाबानोल' जाया, खिन्थु जोङो हारि हिसाबै, बर' हारि हिसाबै मान सनमान जों खर' दैखांनानै थांनानै थानो मोननांगोन। दिनै जोंनो जि एसे हा होबाय, एसे जायगा होबाय, एसे बेबस्था होबाय, बेयाव खिन्थु जोंखौ गावबादि थानो होआखै। जोंनो न'खर फिसा मोनसे होबाय BTC, BTR दा, खिन्थु बेयाव जोङो गावनि गोसो मथे सेल्फ रुल खालामनानै जों थानो हायाखै। दिनै जियाव हा होदों, जियावहाय जोंनो जायगा होदों, बेयाव जों न'खौ माबोरै लुना लागोन, खथानैनि ना खथाथाम, बेखौबो सोरबायासो बुंहरो। दिनै आंनि बारियाव आङो मा मैगं गायगोन, बेखौबो सोरबायासो बुंहरो। बेखौथ' जोङो उदांथि मोननाय होननानै बुङा, मोनथाय मोननानै होननानै बुङा। बेवहाय जोंनो सोरबाया एसे न' हा होब्लानो जोङो हान्थु खारायनानै, खर' गंग्लायनानै थांनानै थानांगौ, बे नङा। दिनै बे जागासिनो। बेनिखाय जोंहा जि मोनदों, बेखौ जोङो सेफगार्ड होनो थाखाय, जोङो रैखाथि होनो थाखाय, जोंनि उदांथिखौ आरो बुहुमाव खर' दैखांनानै थांनानै थानो जाहाथे जों हायो मान सनमानजों, बिनि थाखायसो जोङो दिनै बे अल्टारनेटिभ पार्टि अफ बड'लेण्डखौ दादों। खुनु पार्टि, खुनु सुबुंनि बेरेखा बे नङा। बेयावहाय जोङो BTR न'खराव थानाय गासैबो हारि हारिसा, धोरोमारि, राव रायलायग्रा गासैबो सुबुंनि मोजां हास्थायनानै, बिथांमोननि मोजां मोनथाय, खौसेथि, बयबो समानै बुंनो मोननाय, समानै मोनजानाय, समानै गोग्गो देहा मोननाय, बेफोरखौ जोङो नोजोराव लाखिनानै अल्टारनेटिभ पार्टि अफ बड'लेण्डखौ जोनोम होदों। खारन जों मिथिगौ, न'खरसेयाव जुदि साबा फिसाला थानायाव सानैखौ फोरोंनानै साख्रिआवला खालामबाय, साथामखौ फरायहोआसै, होमब्ला बे न'खरा गोजोन न'खर जाया। बे न'खरखौ जोङो जौगानाय न'खर होननानै बुङा। जुदि बे न'खरनि साबा फिसाखौबो फोरोंजोबोब्लासो, समानै नायजोबोब्लासो, समानै मोनथाय होयोब्लासो बे न'खरखौ जोङो जौगानाय न'खर होगोन। थिग बेबादिनो जों जोंनि BTC आव थानाय, BTR ओनसोलाव थानाय गासैबो हारि हारिसा, रावारि, धोरोमारि सुबुंखौ जोङो समानै नायगोन। नोंगौ, बर'आ खस्थ' खालामनानै, थै होनानै, जिउ होनानै जोङो मोनदों। बेनिखाय जों बिबान लानांगोन आरो बे गिदिर बिबानखौ जोङो बेनिखायनो लानो आवगायदों। যদিও जोंहाबो डाइरेक्ट बेबादिहाय पार्टि दानानै खामानि मावनो गोसो गैयामोन, खिन्थु रायजो राजानि लुबैनाय, हास्थायनाय, समनि लिंनाय, जोंहा जुदि आरो जोङो जिरायनानै थाबावोब्ला जोंहा हयथ' जि दंमोन बेबो गैया जागोन। जोंहा बुंग्रा अनेक मानसि दङ।। न'आव जिरायनानै बे मोजां जादों, बै मोजां जायाखै, बैयो गुदुं, बैयो गुसु, खिन्थु थांनानै जों दांनायबासो मिथिगोन बेयो गुदुं ना गुसु, दांजागोन ना दांजाया, मावजागोन ना मावजाया। आरो सोरबाथ' बेनि थाखाय बिबान लानो नांगोन। बेयावखाय गोसो जानानै रंजानानै फैयाखै दिनै, खिन्थु मोनसे गिदिर बिबान लानो होननानै फैदों। आरो मोनसे खोथाया जों जेब्लाबो गोसोआव लाखिनो नांगोन, बर' फिसा हिसाबै बर'आ गुबुन गुबुन समाव आं दहाय बुंनाय बादि जे हांखोनिफ्राय लानानै दिनैसिम बेसेबां दावहा होबोदों। आरो बे दावहा होनायनि मादाव बर'नि गेजेरावल' नङा, सारा आसामावनो हयथ' एनडिएफबियानो बयनिख्रुइ गोलावसिन सम दावहा होदों, संग्राम खालामदों। गथिखे बिथांमोननि नागारसारनायखौ जों जुदि गोसोआव लाखिनो रोङा होमब्ला जों हारि हिसाबै जोबस्रांलांगोन। एनडिएफबिनिल' नङा, गासैनिबो दिनै जायफ्रा सेक्रिफाइस होबाय, बर'नि बायदिसिना मुभमेन्टआवहाय जिउ होबाय, थै होबाय, जिनाहारि खालामजाबाय, जेल जाबाय, आथिं आखाइ बुख्रुब जाबाय, न' बां सिफाय जाबाय, जों बिथांमोननि सेक्रिफाइसखौ जुदि जों दिनै गोसोआव लाखिनो हाया, गोदोनिखौथ' जों दिनै बावनो हमबाय। दिनै गोथां गोथां जेलाव थानायफोरखौबो जोंनि खुगायाव नामफ्रा फैला। जोंहा बे हिस्ट्रि 34 इयार्स, 34 बोसोरनि जुजिनाय जोंनि हिस्ट्रि, बेखौबो दिनै जोंनि हिस्ट्रिनिफ्राय खोमोरलांनो नागिरदों। रंजा बाजायाव जोङो बारा गोसो होदों, खिन्थु बेखौ खालामोब्ला हारि हिसाबै जोबस्रांनाया जोंहा खाथिसै। बेयो जोङो न'खर न'खर थांनानै थागोन, खिन्थु खर' गोजौ खालामनानै मान सनमानजों बर' हारि होननानै जोङो थांनानै थानो हानाय नङा। बेनिखाय जेलाव थानायफोरखौ मान होनानै, मुंख्लं जानायफोरखौ मान होनानै, जिनाहारि जानायफोरखौ मान होनानै, न' बां बुख्रुबजानाय, आर्मि पुलिसजों बुख्रुबजानाय, बर'नि मोनथायनि थाखाय नागारसारनाय बिथांमोनखौ गोरबोजों मान होनानै जोङो मोनसे गिदिर बिबान लानो नागिरदों। बिथांमोननि साननाया फुरा जाफुङाब्लाबो जोंहा जे दङ बेखौ रक्षना बेखन होनाय, बेखौ रैखाथि होनाया जोंनि बिबान। बेनिखायनो जोंनि थाखाय बेयो दिनै फिसा मोनसे आगान होजेननायसो। जों आसा खालामगोन बे आगान होजेननाया गाबोन जोङो गोख्रोङै थाबायनो हागोन, बिनि उनाव गावनि आथिङाव गसंनो हागोन। आरो बेफोर गासैबो समाव रायजो राजाया जोंजों थागोन, बोर होगोन, लोगोआव थानानै हेफाजाब मदद होनानै खामानि मावगोन। खारन बियो जोंनि आंनि दोलो नङा, बिथांनि दोलो नङा, बे जाबाय जोंनि बर' हारिनि बिटिआरनि गासैबो रायजो राजानि दोलो। बेयाव।